खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 अक्ट'बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआ गिखांबाय थागोन। गोजोन गैयै थासारि जागोन। वृष राशि। देहायाव सानाय सुनाय बेरामा सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे हाबा मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन। ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। कर्कट राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। सोमोन्दोआ गावस्रालायगोन। सिंह राशि। मोजां मोननायनि दौलेङाव गोग्लैगोन। रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। गोसोआ बोरलाबाय थागोन। तुला राशि। बायदि खामानि मावनो खाबु मोनगोन। गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन। वृश्चिक राशि। न'खराव रंजा खुसियै बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। बिफानि सुखु फैगोन। धनु राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो बांसाव जानो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। मकर राशि। न'खरनि खामानियाव नांथाबना थानो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। न'खर संसाराव गोजोन फैगोन। मीन राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय फुजा धामाका अफार लन एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854092134 8638863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।